अरां ब्लक PHनि सिङाव जोंहा उदालगुरि जिल्ला टिबि डिपार्टमेन्टनि जगिदि मोनसे प्रग्राम लानाय जादों, हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय टिबि बेमारिफोरनो माने एसे जाग्रा मुवा होनाय। नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंनि हादोरनि जाहा मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मोनसे हाबाफारि। बिथाङा बयखौबो खावलायदों जे जोंनि जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, बेनि बादै जोंहा फालांगियारि, बेनि बादै समाज सिबिग्राफोर, जायफोर गोसो गुदुं मानसिफोर, बिथांमोनखौ खावलायदों जे मात्र टिबि डिपार्टमेन्टनि जगिदि बिथांमोननो मुलि जाहोनायल' नङा, बेनि बादैबो बिथांमोननि साइस्थ'खौ मोजां लाखिनानै टिबिजों जुजिनो थाखाय एसे मोजां जानायनि प्रयजन दङ। बे दिगावहाय गोसो गुदुं मानसिफ्रा बै बेमाराव गोलैसोनाय मानसिफोरनो एसे जाग्रा मुवा सहाय होयोब्ला बिथांमोना आरो बे बेमारजों बांसिन मोजाङै जुजिनो हायो। आरो एवारनेसबो होयोबा मुलिखौ जुदि रेगुलार जायोब्ला टिबिनिफ्राय आरामसे जोङो रैखा मोननो हायो, बा टिबिनिफ्राय जोङो माने एखेबारे मा होनो बेखौ हामो आरो टिबिनिफ्राय। दा नैबे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि हादोरनि गाहाय मन्थ्रिया बयखौबो खावलायदों। आरो बे हिसाबैनो आं दिनै जोंनि माजबाद समस्तिनि गासै 100 जन टिबि बेमारिफोरनो आंनिफ्राय जाग्रा मुवा थफ्ला मोनसे रानना हरनाय जादों। आरो बिथांमोनखौ जों बुजायनाय जादों जे मुलिखौ कन्टिनिउ जाथारनांगौ। 6 मासनि कर्सआव जाहाथे सानसेबो एबसेन्ट जायालासे एखे राहैनो बे टेब्लेटखौ जाजोबो। आरो बेखौ जानायाव देहायाव एसे दुरबल फैयोब्ला, खमजुरि जायोब्ला जों जि हरनाय काबुलि बुट होन, राजमा होन, सयाबिन होन, ओमफ्राय दालि, मुसुर दालि होन, दाउदै होन, बिनि अनगायैबो गावबो जि एसे हायो नाजा, जाहाथे जोंनि देहाया स्ट्रं थायो। मानो होनबा जखमाजों जुजिनांगौब्ला जोंनि देहाया स्ट्रं जानांगौ। बेखौथ' जों नाजाबाय थागोन। बे टिबिया जोंनिफ्राय जोबागौमानि जों नाजाबाय थागोन। जोंनि माजबादाव गासै 120 माने 120 दङमोननो, दिनै आं 100 जोंनो होनाय जाबाय। आं टटेल नाम्बार्सखौ मिथियाखिसै, 120खौ मिथिनायबा गासिनोबो होनाय जागौमोन। उननि पर्यायाव जायफ्रा मोनाखै बिथांमोननोबो होनाय बेबस्था लागोन। आरो बे दानो जोबा, बे कन्टिनिउ जाबाय थागोन। टिबि पेसेन्टफोरनि थाखाय फुड बास्केट डिस्ट्रिबिउसन होननानै बुङो। जेरै रायजोफोरनि दैदेनगिरिफ्रा MLA जा, MCLA जा, बयबो प्राइम मिनिस्टारनि खावलायनाय बायदि टिबि बेमारिफोरखौ माने गोहो होनो आरो लोगोसे बिसोरखौ सापर्ट खालामनो थाखाय, निउट्रिसनेल सापर्ट होनो थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लानाय जायो। आरो बिसेसकरि दिनै माजबाद LACनि आन्दाराव जोंहा मानगोनां आसामनि मिनिस्टार, ट्रान्सपर्ट मिनिस्टार, बिथाङा 100 जन पेसेन्टफोरखौ दिनै एडप्ट खालामदों। आरो बे एडप्ट खालामनाय प्रग्रामनि गेजेरजों रायजोफोरखौ सांग्रां खालामदों, जाहाथे जेन टिबि बेमारनि जि मुलिफोर दङ 6 मास जानांगौखौ जाहाथे जेन सानसेबो दोनथ'आ जासे, सानसेबो बाद थाङा जासे कमप्लिट खालामो। नङाबाबा MDR केसेसफोर जायोब्ला मुलिफ्रा खामानि होनाय नङा। आरो नेक्स्ट बेबायदिनो कन्टिनिउ खालामनांगौ। आरो MDR केसेस जायोबा आरो 2 बोसोरसिम जानो गोनांबो जायो। स' बेनिखायनो बे बेमारखौ गिनो गोनां गैया। खिन्थु जानाय नियम बायदि जेरै थिननाय जायो डिपार्टमेन्टनि मावथि हान्जाफ्रा, बेबायदिनो जाहाथे जों गासैबो रायजोफ्रा सापर्ट खालामो, बेखौनो खावलायदों दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों। आरो जानाय पुष्टिक आहार जेखौ बुङो जोङो, माने जे जानायफ्रा जोंनि देहानि थाखाय नांगौ, जेरै टिबि पेसेन्टफोरनि थाखाय मुलिया गोख्रों जानायखाय, मुलिया स्ट्रं जानायखाय, जेरै प्रटिन लोगोसे केलसियाम बायदिसिना नांगौ जायो, जेरै गाइखेर लोंनांगौ, आरो लोगोसे बेदरफोर जानांगौ, आरो लोगोसे दाउदैफोर जानांगौ। नैबे बायनानै जानांगौनि बेलायाव गोबाङानो रायजोफोरा दुखियाखाय बिसोर हाया। बेनिखायनो दिनै मिनिस्टार सारा माखासे जानाय थुफ्लानि गेजेरावबो दालि जा, दिनै दाउदै, आरो लोगोसे निउट्रिला बायदि जानाय बेसादफोरखौ रानदों। आरो बिनि गेजेरजों आसा लाखिदों फैगौ दिनफ्राव रायजोफ्राबो माने सांग्रां जायो आरो टिबि बेमारखौ लासैनो जाहाथे जेन बे जोंनि माजबाद LACनिफ्राय एबा साफ्रोमबो BCDCनि चेयारमेनफ्राबो दायथ' लायो। आरो बेजों लोगोसे टिबि फ्रि BCDC जों खालामनो हायो। आरो मोनसे जोंनि बे माजबाद LACखौ टिबि गैयै, टिबि मुक्त खालामनो हायो। नैबेखौनो दिनै थांखि लानानै आरो बे सांग्रां माने सभानि गेजेरजों साफ्रोमखौ हांख्रायहरनाय जाबाय। आरो आं डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिनि जानानै साफ्रोमखौबो हामबाय होनदों। आरो बिसेसकै नोंथांनि चेनेलखौबो आरो नोंथांखौबो हामबाय होनदों।